खुलुमबाय बेसेबा गोबावनि उनाव आङो दिनै सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। आङो दा दंफैयो आंनि साहा फुलि गोदान गायनाय जायगायावहाय। नोंथांमोना नायनानै ला, आं बे जायगायावहाय थांनाय बोसोराव गायदोंमोन। बेनिफ्राय निरजिरो बिराद दुरबलै दा एसे मोजां जाबोहांबाय आरो बिराद खस्थ'यैसो थांबाय बेयावहाय गायनाय सापात फुलिया। नोंथांमोननो देखायनि आं, नोंथांमोना नायनानै लालाय। नैया जेन तेन माने बिराद खस्थ'नि गेजेरजों आरो नैया गेजेर गेजेर थैख्ल'जोब्बाय, अबेबा अबेबा गैयानो। लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय माबायदि थैख्ल'जोबनानै दङ, नङा होमबा? नै ओमफ्राय दा बेवहाय गायसननो थाखाय आङो हाजिरा नागिरनानै मोनाखै। हाजिरायाबो दाम बारिबायनानै बुंगासिनो दङ। सिगाङावहाय जोङो हौवासा मानसिफोरनो 300 होयोमोन, दा 350 नागिरग्रा जालायलांबाय। 350 नङाब्लानो खामानिखौनो मावानो। जोंनिथिंथ' सिगाङाव 300ल'सो सोलिना दंमोन नालाय, दा 350 नागिरगासिनो दं आरोना। 350 होयिनि थाखायनो माने फैयाखै बेयाव गायसननो आं हाजिरा लिंदोंमोन हौवासाफोरखौ। नोंथांमोनथिं हौवासाफोरनि हाजिरानि दामा बेसेबां थांदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलाय। ओमफ्राय जोंनिथिं हिन्जावसाफोरा मोनो 250 होनाय जायो हिन्जावसाफोरनो। खिन्थु बागाननि खामानि नङा दे, गुबुन खामानियासो। बिलाइ खानायबा 170 सानसेयाव बिदि मोनो। ओमफ्राय बेलेग खामानिबा दामा बांसिन आरोना, बिलाइ खानायनिया खम। माने बिलाइ खानाया टाइम मथे फैनायबो जाया, मालाबा 9टा बाजियावसो एटेन्ड जाफैयो। बेनिखायनो दामफोरा माने दामा खम आरो बिलाइ खानायनिया 170 बेफोरबायदिल'सो होयो। दा नोंसोरनिथिं बेसेबां होयो नोंथांमोना फोरमायलायहरबानो जाबाय। स' लोगोफोर दाना फैदो गुबै आपडेटआव। लोगोफोर YBY अनलाइन ट्रेडिं एप्सजों कौटि रां खामायग्रा 2 बर' सुबुंखौ पुलिसा हमबायनानै जोङो बे समाव मोनथि मोननाय जादों। बे 2 बर' सुबुंनि मुङानो जादों अनिराम बसुमतारी आरो गुबुन सासेनिया जादों मिथिंगा बसुमतारी। बिसोर 2खौ CIDआ हमदों होननानै जोङो बे समाव मोनथि मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला YBY अनलाइन ट्रेडिं एप्सजोंहाय अनिराम बसुमतारी आरो मिथिंगा बसुमतारी बिथांमोना कौटि रां खामायदोंमोन होननानै जोङो बे समाव मोनथि मोननाय जादों। दा बिथांमोनखौहाय CIDआ अलरेडि एरेस्ट खालामखाबाय। दा बिथांमोननि सायावहाय माबायदि बिसार जायो बेखौ जोङो फैबाय थानाय समावसो मोनथिनानै मोनसिगोन, नङा होमबा? आरो बे समाव मोनथि मोननाय जादों, बेवहाय फोसावनाय बायदिब्ला नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनायखौ नायनानै लाब्लानो जाबाय। YBYआव गोजौ थाखोसिम मानसि सोनानै रां खामायग्राफोरनि केसखौ CIDफ्रा आरो गाहाय थाखोआव मानसि सोनानै रां खामायग्राफोरनि केसखौ आसाम पुलिसफोरा सामलायसिगोन होननानै सुलुङाव मोनथिनो मोनदों। नोंथांमोना निसय मोनथिखाबाय स्क्रिनाव नायनानै, नङा होमबा? दा गोबां साननो गोनां जानानै फैदों। बांसिनमोन, नङा होमबा? बर'फ्रानो गोबां माने YBYआव रां होनानै हाबदोंमोन। सोरबाया YBYआव रां होनानै हाबदोंब्लाबो किसुमाना लस जादों, किसुमाना लाब जादों। नाथाय गोबाङानो माने YBYजोंहाय रां लुटिनानै लांजादों। बे जोबोद दुखुनि बाथ्रा। दा YBYआव गोजौ थाखोनि जायफ्रा माने गोजौ थाखोनि आरोना, बिसोरखौथ' CIDआ हमसिगोन। बेनि उनाव गाहाय थाखोनि जायफ्रा गामिफोराव थानानै मानसि सोदोंमोन बिसोरनि केसखौ पुलिसा लासिगोन। अब्ला साननो गोनां, नङा होमबा? गोबां बर' सुबुंफोरानो हमजानो हागौ। बेवहाय बांसिनानो बर'आ हमजागोन होननानै आं बे समाव साननानै मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' मानसिफ्रानो गोबां जइन जादोंमोन नालाय YBYआवहाय। बेनिखायनो जोंनि बर'फ्रानो बांसिन हमजागोन बे केसावहाय। स' साननो गोनां जानानै फैदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव सोरबाफोर जुदि बेफोरबायदि अनलाइन ट्रेडिं एप्सजोंहाय रां खामायनायनि खोथा बुङोब्लाबो, सोरबाफोर बिनि सायावहाय गोबां आर्निं जायो होननानै बाथ्रा बुङोब्लाबो, नोंथांखौ सोरबाफोर हाबनो थोनोब्लाबो नोंथांमोना मालाबाबो जइन दाजा, हाबनोबो नाङा। गोरलै रां खामायनायखौ मालाबाबो दा लुबै। नांगौबा जोंफोरबायदि खस्थ' खालाम, नैफोरबायदि खामानि माव, बागान गाय,
बिलाइखा फान आरो हायोबा गुबुन गुबुन गेदेर गेदेर बिजनेसफोरखौ माव बेफोरबायदि खस्थ' खालामनानै जा बिदि बागानावहाय सान्दुं अखा खस्थ' खालामनानै माव बेनिफ्राय थाइसे थाइनै जा मोनो बेफोर रांखौनो नोंथाङा बेंकआवहाय जमा लांबाय थाबानो जाबाय बा दाउ अमा बोरमा फि मोसौ बायनानै दोन सोरनो बा हाफोर बन्दक लानानै दोन बेफोरबायदियाव बाहायनानै दोन अब्लाबो माने लस जानाय नङा आरोना नाथाय अनलाइन ट्रेडिं एप्सआवहाय लाब जाहैनाय जायफ्रा माने लबजोंनो हाबनानै लायोना बैसोर बायदिया दिनैनि दिनाव गेदेर खहा जानो थांगासिनो दङ ओरैनो रांखौ मोनाथ' गावनि देहानि गोलोमदैखौ गहोबासो मानसिया रांखौ मोनो ओरैनो गोरलैयै मोननाय राङा मालाबाबो थाया आरो बे ओरैनो मोननाय रांजोंहाय जेबो उन्नति खालामनानैबो लानो हाया बेफोरो जाबाय जानाय लोंनायाव थांजोबो खस्थ' खालाम बेफोरबायदि बागान गाय बेफोरनि फिथाइया गोदै खस्थ'नि फिथाइयानो गोदै नङा होमबा खस्थ' माव बिनि जिथु मोननाय फल बे गोदै जागोन आरो बेफोरबायदि बागाना थैजासिम थागोन आं थैना थांब्लाबो गथ' गथाया बिनिफ्राय मोनबाय थागोन नैफोरबायदिखौसो मावनानै लानांगौ दानि दिनाव सम जाबानो बिलाइ मोनो खस्थ'ल' खालामनांगौ दाम खम बारायाथ' बे थाखायोखा फेक्टरि लायै फेक्टरि नाथाय दामा खम जादों होननानै फावसायनानै डाटा बे जाबाय एक नम्बर बिजनेस नाम्बार 1 बिजनेस बे मोजां थैजासिम थागोन आरो बेजोंनो न'खराबो सोलिलांबाय थागोन स' संसार जानायाव अब्लानिया जेबो खस्थ' जानाय नङा बेबायदि जुदि आबाद मावनानै लानो हायोब्ला नङाब्ला पस्थायनांगोन ओरैनो जुदि रां मोननो लुगैयोब्लाना पस्थायनांगोन थोरसि लाना बिनानै जानांगोन सानसे समाव मोनथिबायना लोगोफोर स' बेनिखायनो नोंथांमोननावबो सोरनावबाफोर जुदि हा खालिफोर दङब्ला गय गायथावना बा गय गायदो आरो गय गायनो गोसो गैयाबा बेबायदि सापातखौ गायनानै दोन बिराद मोजां सापाताबो खस्थ' खालामनांगौ नाथाय संसार जानायनि बेलायाव मोजां आरोना एनि टाइम रां मोनबाय थायो नालाय सप्ताहै रां दांनो मोनबाय थायो बेनिखायनो मोजां स' लोगोफोर बेखिनियानोसै आंनि दिनैनि सुंद' आपडेटआ नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामलायबानो जाबाय এতিয়া বহু ব্যক্তিয়ে কৈ আছে যে ট্ৰেডিংৰ লগত জড়িত অপৰাধীবিলাক ধৰিব পাৰিবনে নাই মই যেতিয়াই সাংবাদিকক লগ পাওঁ এগৰাকী বিশেষ অভিনেত্ৰীৰ কথাও মোক সোধে মই অৱশ্যে কোনো ব্যক্তিৰ বিৰুদ্ধেও ক'ব নোখোজো আৰু মই ব্যক্তিগতভাৱে ঘটনাটো চোৱাও নাই কিন্তু পুলিচক মই নিৰ্দেশ দিছো অভিনেতাই হওক অভিনেত্ৰীয়ে হওক বা আন কোনোবাই হওক ট্ৰেডিংৰ লগত জড়িত প্ৰত্যেক গৰাকী ব্যক্তিকে আমি গ্ৰেপ্তাৰ কৰিব লাগিব